भिडिअ मोनसे आपल'ड खालामबावबाय आं जानायानो लगायगासिनो हाबाया ओरैसो जामारगोन ना ओरैसो जामारगोन बेयाव मा डाउट जादों थ' आं नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार बानायनो गोसो एसे नोगोद बोखायो ओंखायनो कमेन्टआव होनहरमारो जासुलि होनहरमारो बेखौ ओंखायनो मानसिफ्रा जासुलि होनहरमारो बेखौ नोमबाजे नालाय दासिमबो मोननैबान जानानै नेबाय थादों नै दहायनो कमप्लिटखा आरो दा होबावबाय नै भिडिअ मोनसे आपल'ड होनानै फैलायबाय आं होगासिनो आंहाथ' बेमारि जाबोबाय नालाय मैया थियेटार नायनानै भिडिअआ दिनै आपल'ड जागोनबा र' गाबोनहाय लास्ट जोंहा ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलनि साखाथियाव फिल्ड दंना क'क्राझारावहाय ब्रह्म बाबा टेक्न' स्कुल बेवहाय जोंहा थियेटार मोनसे मोजां फैदों आदामोना आरो प्लान लाबावदों लास्टआवहाय एबार फ्रि देखायनो हागौ बेबायदि आरोना नैबे जोबोब्ला गुबुन मोनसे आरो लाबोबावनो थ' जायफ्रा गोसो गुदुं क'क्राझारनिया नायनो हागोन आं जाथाराखैलै आंखौ नोङो बेकार बदनाम खालाम गोगोम बोबायब्रा दहायनिफ्रायनो बोदोंनो ब्रयलार खुरैसे साखिबायनो ओमफ्राय नायनायखौ मोनबेसे ओमफ्राय नोङो मोनथाम गावसो लाखायो रावखौबो दांगा नालाय बेसाराफोर ओमफ्राय बिदिखौल' सावनांगौ आरो बिगुमैफ्रा नालाय आयो नै मैदेर सफैबाय नामा हा ओरैबा सोरनि नाम लिरदों होनलाय नायनो आरे बे नांलाबायजोबदों आखाइया ओरै खालामना लाबायना बबे एमजि लिरदों गलायबाय जाग्राफोरखौ नेदों नोगोद समायखादों खानाय गुफुरजों नंगौ नोंखौब्रा बिबैसो ओंखारना माथो ओंखो नोंलाय फिखोजोआखोनो थैबाय माने नों मिथिया ओरैनोलाय आंना गामियाव बिबैफ्रा सिख्ला गोजा ओंखायनो लाजि होबायलै बे आंखौ रावखौबो नाया जानाया गबल' होयो खनबावसिन बे र' डाइलग होफ्लाब्लि थबल' खनखायो गबनो नोगोद डेन्जार बुस्थु बे खोनागोना खोनायाखैथाय आं बुंनायखौ होलाय सौगासिनो ओरैबो नोगोद जामारने नङा आयौ गिजोबसिगोन न' नायग्राफ्रा गाबोनहाय लुज मोसन जा खारनांबाय थाबासो हा आं दहायनि मोनसे भिडिअआवहाय DTDCनिफ्राय मोनसे पार्सेल लाबोदोंमोन अलमस्ट आनबक्स जाबाय ओमफ्राय बे मेनलि आंजों कन्टेक्ट खालामनानै प्रम'सननि थाखाय हरदों गावसोरनो पेड खालामनानै गावसोरनो पार्सेल खालामनानै हरबाय बे जाहैबाय क्रिम माबायदि ओमफ्राय फेस वाशबो जागोन ना गावसोर इन्सट्राक्सनखौ हरगोन बोरै इउज खालामनांगौ मानि थाखाय मोजां ओमफ्राय बिथांजोआ बेखौहाय आनबक्सिं खालामगोन दा नायनोसै आंबो ग्र'यां प्रडाक्टनि नामा ग्र'यां माबायदिथाय दा आनबक्सिङाव नुसिगोन बेखौहाय आङो दा खेवथ'ला बेसो खेवसिगोन बिनि भिडिअ'आवसो होगोन नालाय माने फिमेल एडभार्टाइजार नांगौ आरो बिसोरनो जायफ्रा हिन्जावसा गारमाबो जाला आंना जेबो जाला एल'ग्रा ब्रादार फैगासिनो दङ हाबायावहाय आब'रिया फैगोन होननाय लोगो लोगो गरम साखोबाय आसोला ओरै लोगो नागिरगासिनो फैगासिनो दायो हरजों हर थ' दा पिकआप खालामनांगौ बिथांखौबो थ' बे आरो खायफा ब्लग नायनानै मोजां मोनो खायफा निउस नायनानै मोजां मोनो खायफा एक्सेट्रा भिडिअ एन्टारटेन फान खायफा सिरियास गोबां रोखोमनि अब्लाबो गोबांनाव सोंलु सिखारो जे हाबाया ओरैसो जामारगोन ना ओरैसो जामारगोन बेयाव मा डाउट जादों थ' आं नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार बानायनो गोसो एसेब्लाबो गोबांनि सोंनाय सासे रिप्लाय होबाय थानो जारला रिसिपसना फार्स्ट जोंहा फैथिनायाव जागोन ख्रिस्टियानबाबो बिसिना बेलेग जायो जोंना रुलफ्रा बेप्टिस्ट आरो जोंनिया केथ'लिक मेनलि केथ'लिकफोरना जोंना माने ट्रेनिं लाग्रोनांगौ जायो सादिनि सिगां
दा ट्रेनिंआ ओरैबायदि बेसिसाव जायो गावबा गाव पारिस आरोना जिखुनु नों क'क्राझार जा बा उदालगुरि जा बा अबेबा नोङो दतमा जा बा क'क्राझारनि सायावनो बेलेग बेलेग पारिसबो थानो हागौ बा नोङो सनितपुर जा बा बिश्वनाथ जा बा नोङो जिखुनु जायगा बा सिराजुलि जा जिखुनु एक्सेट्रा गुवाहाटि जा जेरावबो नोङो जुदि नोंनि पारिसना जोंना फादारा नो अबजेक्सन लिरनानै हरोबा नों जेरावहाय पसिबोल स्टाडि ट्रेनिं लाहैनो गोसो बाव लाहैनो मोनो आरोना थ' ओरैबो जाया टाइम मिलायलायिफोरावहाय माखासे खेथ्रआव गाज्रि नुयो नालाय बेखायनो रिसेपसनखौ फार्स्ट सिख्लानि न'आव बानायग्रोबाय बिनि उनावहाय ट्रेनिं दंबावो जोंना स्पेसियेलि ट्रेनिङाव ओरैबायदि नों जोनोमनिफ्राय आरसि रमान केथलिकखाबाबो आरो नङाब्लाबो आरो गुबुन डिनोमिनेसन बा हिन्दुनिफ्राय फैनायब्लाबो बे ट्रेनिंखौ लाखानांगौ जायो आरोना जोंना बिनि उनावसो उइदाउट ट्रेनिं जोंना हाबा होग्रोनो रावहाबो खेमथा गैया माने बे रुल धोरोम लायै धोरोम रुल थायो नालाय गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा फालकआबो हाबा होनो हाया फादारनि खर' बारनाया फादारा जि रुल बानायनानै दोनदों मोनसे पारिसआव नैबेखौ मानिनानै सोलिनांगौ जायो दा ओरै बिथांमोनहाबो धोरोमजों नांथाबग्रा बिफाया ओरैनो माने हाबा जायालासिनो बा बुंजानाय जायो नालाय बेखायनो रिसेपसनखौ बाव बानायग्रोबाय आरो जोंनियावहाय माबा दंबावो आरोना स्टाडि ट्रेनिं दंबावो स्टाडि ट्रेनिङानो मेन जोंना रिसेपसन होनाय बे उननि खोथाबाव जोंनियाव आरोना जेब्ला थाङो दा नैबे हाबाखौहाय ज' बिहावाबो जेसेबां हायो नाजाबाय आंबो आंनि साइडनिफ्राय जेसेबां हायो नाजाबाय मिलायनानै दा नैबे रिसेपसना जाग्रोसिगोन दा आसा खालामो गोबाङा बुजिबाय माने गोबाङा गाज्रि मोनग्राबो थायो हेट खालामग्राबो थायो गोबाङा अनसायग्रा अनग्रा संसारखौ नोंसोरसो जागोन मोजां जालां होनग्राबो थायो गोसो गुरैग्रा गोसो मोजांफ्रा थुलुंगाग्राबो थ' जेखियानो जाया जेखि बुङा खोथायाथ' सैथोबो संसारखौ जोंसो जागोन माबोरै जालांनांगौ हाबाखौ बानाया गोरलै नङा सिगांनिफ्राय गुबुननिखौ नुबोबाय एक्सपिरियेन्स नुबोबाय माने बोरै जाबोनाय एक्सपिरियेन्स टाइप अब्लाबो जिउआव खनसे थैनायाबो दंखायो जेब्ला हाबाखौबो जानांगौ जायो थ' ओंखायनो आगान सुरबाय आरोना थ' बेखिनियानो आपडेटआ दानिया गोबां खामानि दंबावो आंहा माबा माबि बानायनांगौ रेडिस खालामगासिनो दङ एल'ग्राया एदो बिरबोगौ बरिया फैगोन होननाय लोगो लोगो खनसे बुंबाय दाबो मोनफैयाखै बेखिनियानो लाभ इउ अल